गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअलि दिनैहाय आं बिथां सार दावराव देख्रेबनि बारैसो माखासे बाथ्राखौ सावरायनो नागिरदों। मानो होनना बुङोब्ला दिनैहाय बिथांनि गनाय आरो सोनाय बेफोर गासैबो पलिटिक्स बेफोर आरोखि। थ' दिनैहाय दावराव देख्रेबा दिनै दाखालिहाय जिहेतु मैया सानसे जाबाय बिनि मैयानि हरावहाय बेजों बेलासियाव लोगो लानानै गोबां बाथ्रा सावरायलायदों बा जियालाव थानायाव माबायदि टाइम पास खालामो बा बेफोरबायदि गोबां खोथा सावरायलायदों आरोखि। सारनि हालादा मोजां नङा, हार्टनि प्रब्लेम, ओमफ्राय आरो गोबां बिदिनो प्रब्लेम जानानै दङ, जायनि जाहोनाव हस्पिटालावसो रुम लानानै थानो गोनां जादों। दिनै फिसा फेमिलि, फिसा न'खर, माने आंनि मोनथिनायाव आंनि बुजिनायाव फिसा फेमिलि फिसा न'खर बेफोरखौ दिनैहाय सार दावराव देख्रेबानो न'खौ मेनटेन खालामो, नायजोबो गासैखौबो। बिनि न'आवहाय दिनै गैया, थांबाय आं खननै नङा खोनथाम, मेडाम दङ, मेडामानो गासैखौबो दा नायनो गोनां जादों। थ' दिनै आं प्रमद बर'निसिम मोनसेल' खावलायनाय, बिथाङा जोंनि खोथाखौ खोनासङो सङा बे बिथांनि बाथ्रा। पलिटिक्सआ आलादा बाथ्रा, पलिटिक्सआव सोदोंब्लाबो दिनैहाय बा सोरबा सासेनि माबायावहाय सोनो गोनां बाध्यता जादों। दिनै हारिनि बाथ्राखौ लानानै गोबां समावनो बिथाङा गोबां बुंखाङो, दिनै गोबां खोथा बुंखांनानै होबाय थायो। हयथ'बा दावराव देख्रेबखौ दिनै आबसुआबो सैया, UPPLआबो सैया, गुबुनाबो सैया। दावराव देख्रेब होनाय माने नामजों लोगोसेनो ओरैबायदि दावराव दावसि बायदि रोखोमनि खोथा बुंलायबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन बै समाव। बेफोर बाथ्राखौ दिनै कयेकथा बुस्थुखौ दिनैहाय बिथाङा माखासेखौ मावा नङा मावदोंबो, मावाखै होननानै बुंनोबो हाया बिथांखौ। दिनैहाय नैबे STनि बाथ्रा, हिरा सरनियानि बाथ्रा, बिथाङा दिनै ट्राइबेलनि सार्टिफिकेट लानानै बिथाङा बेसे बोसोर MP जाखो। दिनै बेफोरबायदिखौ जोङो मावाखै होनाखैबा जों माबायदिखौ मावदों होननांगौ होनबा दिनै बिनि दैदेननायाव बा बिनि मोनसे केस सोलिबाय थानायावहाय दिनै मोनसे साक्सेस जानो हमदों बा जाफुंदों होननानै बुंनो हागोन। दा बुंनो थाङोबा बेखौ केस होनाय लगे लगे बियो दिनैहाय सासे ट्राइबेलनि मानसि नङा होननानै मोनथिखाबाय। बेवहाय ट्राइबेल सार्टिफिकेट नंखायैनो जोंनि क'क्राझार लकसभा MP सिटखौ बियो माबायदि दखल खालामना लानानै नों UPPLनिफ्राय नों BPFनिफ्रायनो माबायदिहाय सिख'नानै बियो हिरा सरनियाया 10-15 बोसोर बियो सासनाव खालामबाय थाखो। जों बेखौ दिनैहाय दा जुदि रायैनो जुदि बियो ट्राइबेल नङा होननानै मोनथिखाथारखाबाय, दिनै हाइकर्टआबो दिनै बेखौ राय होबाय बा बियो ट्राइबेलफोरनो सरनिया बिथांमोननो सरनिया कसारिफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेटखौनो होनो मोनला होननानै बन्द' खालामनानै दोनबाय। बेजों बर'फोरनि थाखाय, जों ट्राइबेलफोरनि थाखाय बेसेबां देरगाथाव आरो बाख्नायजाथाव। दिनै बेफोरबायदि जाय हक दिनै बेफोरबायदियावबो लासै MP सिटआबो दिनै बिनि थाखाय दा नेक्स्ट बारावहाय जोंनि क'क्राझार लकसभायानो होन, उदालगुरि लकसभायानो होन, बावहाय बिथाङा गेलेनो मोनला, हानाय नंला। खारन बियो ट्राइबेल सार्टिफिकेटआ दिनै दानजाबाय। दा जायखियानो देरहाया मानो जोंनि ट्राइबेलानो देरहालांगोनखौ नुहुरगासिनो दङ। दा BPFनिफ्राय गेले, BPFफ्राबो देरहानायनि चान्स थाबाय। नों UPPLनिफ्रायनो गेले, सोरबा सासे नङा सोरबा सासे बर'नि गेजेराव ट्राइबेलफोरनि गेजेरावनो देरहालांगोनखौ आं नुहुरबाय। थ' जेखियानो जादोंला दाना फैफिननो दावराव देख्रेब सारनि बारै बाथ्राखौ बुंनो। दिनै खुंथायाव थानाय UPPL सरखार बिथां प्रमद बर'आ, बिथाङा दिनैहाय बिथांनिख्रुइबो बैसोआव देरसिन, बैसोआनो होन मायावनो होन एसेब्लाबो गिदिरसिन। दिनै हारिनि खामानि मावनाय बा माबा मोनसे खामानि मावबोनाय, हयथ' बिहा दावराव देख्रेब सारा दिनै गोबां प्रेक्टिकेल बा गोबां नलेज दङ। हारिनि प्रति बिथाङा दिनैहाय गोबां साननाय दं, सिन्था खालामनाय दङ। थेवबो दिनै बेखौ साननानै हारिखौ दिनै सानो, दिनै बर' हारिनि बाथ्राखौ सिन्था खालामो, बर' हारिनि खोथा रायलायो। दिनै प्रमद बर'आ बेखौ बर'नो हानायनि केपासिटिया गैया नामा? थ' अन्तत बिथां दिनै खुंथायाव थानाय प्रमद बर'आ दावराव देख्रेबनि बारै नोंथांखौ जेखियानो बुङा मानो, जेलाव थांनाय लगे लगेनो बेखौ एसेब्लाबो जों बर'सो, आंनि बर'सो, बे बाथ्रायाथ' एसेब्लाबो फैनांगौ। बे खोथाखौ साननानै जुदि दावराव देख्रेबखौ जुदि बर'नोब्ला मोजां जागोन होननानै आं खावलायदों बेखौ। आंल' खावलायनायल' नङा, गोबां बर' रायजो राजाफ्रानो दिनै माखासेयाबो बुंदों, बर'नि दैदेनगिरिफ्राबो बुंदों। दिनै बिथांखौ BTRनि CM बिनि
बिथाङानो जुदि एसेब्लाबो बुङोब्ला बेलाव फैनाय बा माबा मोनसे खालामनायखौ जुदि खालामनानै होयोब्ला बिथां प्रमद बर' खालामना होनो हायो। बर' हारिनि खामानि जेब्ला मावो अब्लाना जायफोरा खुंथायाव थायो बिसोरो बुंजानो बा रायजानो गोनां जायो। दिनै एबुलि जे दावराव देख्रेबखौ दिनैहाय दिनै UPPL सरकारखौ बुंबाय थानायनि प्रमद बर'खौ जुदि बुंबाय थानायनि बिनि एगेन्स्टआव बुंबाय थानायनि आं दिनै बेखौ बर'ना बियो जेलावनो थाबाय थाथों बे खिन्थु मिस्टेक जागोन। दिनै नोंथांमोना गोदान सरकार सालायजेननाय इउजि ब्रह्मआबो दिनै बे सरकाराव थानाया बेफोरबायदि खुंथायाव थानो मोननाया बेसो प्रथम होनना बुंजागोन। मानो होननानै बुङोब्ला देरहानाल'सो थाबाय थादों बिथाङा खुंथायाव मालाबाबो फैनो हायाखै। UPPL हिसाबै बहाबा देरहादों खिन्थु बिथाङा देरहाना थानानै अनलि MCLA बा माबा मोनसे बिबान माबाल' जानानै थाबाय थानो मोनदों आरो खुंथायाव थानायानो बे 3 बोसोर दासो थाजेननो मोननाय। ओंखायनो आं सानदों बिथांमोनखौ बेयो आवगोलनि सरकारा जिहेतु खामानि मावबाय जों बेफोरबायदि जानो हाया होननानै जुदि बिथांमोना जुदि बर' होननानै जुदि सानोब्ला बिथां दावराव देख्रेबनो होन नैबे जाखिनि जेलाव थानाय बेफोरनि प्रति बरननायफोरखौ जुदि आसा एसे अननाय दङब्ला बिथांमोना दावराव देख्रेबनि जिहेतु फेमिलि न'खर बे जाखिनि दङ बेजोंनो थुक थाक सोलियो बेजोंनो बेफोरखौ जुदि बरननानै होयोब्ला बा बेलाव फैनायखौ जुदि खालामनानै होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। पलिटिक्सआव नोंथांमोना मा मावो मा मावा बे आलादा बाथ्रा। पलिटिक्सआव गोबां बाथ्रा मावनो गोनां जागोन। नोंसोरो मावनाङि खामानिखौबो मावनांगोन, बुंनाङि बाथ्राफोरखौबो बुंनांगोन। जि जायगायाव UPPLआ खामानिखौनो मावथाराखै बेखौ जों मावदोंखौनो होनबाय थानांगोन। जोंथ' रायजो राजा नुगोन नालाय ओंखायनो रायजो राजाया नोंसोरखौ बुंगोन। दिनै दावराव देख्रेबमोना नुगोन नोंखौ बेखौ बुंगोन खिन्थु बेखौ बे बुंनायखौनो जुदि नोंसोरो जुदि हमनानै लाबाय थादोंब्ला देग्लाय नोंथांमोना 5 बोसोरखौ मिनि खुसि आरामनो सालायलांनो हागोन। बिनि उनावबा नोंसोरो आसा खालामनानैबो लाब गैया। जों जे सेकेन्ड टाइम 10 बोसोरखौ जों जे सालायगोन बेखौ आसा खालामनानै लाब गैया। मानो होनना बुङोबा बेफोरो दिनैहाय मोनफा फोरमान। दिनै प्रमद बर'आनोथ' हारिनि प्रति गोबां बाथ्रा बुङो, हारिनि प्रति नोंथाङा गोबां अनो, हारिनि खोथा नों गोबां बुङो बर' जाथिनि बा हारिनि। दिनै दावराव देख्रेबनि खोथाखौ मानो सानफेरनो हायाखै? दावराव देख्रेबा दिनै आं खोनानाय मथे दावराव देख्रेबा जेल सिङाव ड्राग्स जानाय, जेसेबां ड्राग्स जानानै थानाय, शिब मन्दिर दंनो, सोरबा गान्जा जानानै हमजानायनो, सोरबा बायदि रोखोमनि सिखाव सिथुम जानानै दिनैहाय बियो मा खालामदों समाय लाहोबावदों। जायफ्रा हिन्दु ससाइटिनि मानसि बै हिन्दु ससाइटिनि मानसिफोरखौ बे शिब मन्दिर ना मा जेल सिङाव दङ नै बे शिब मन्दिर सिङावहाय समायखिरा लाहोदोंनो। सोरबाया दिनै खानाय गोलाव लानाय दङमोन बेफोरखौबो दिनै हाहोजोबनानै फुरा साफा सुफा थानो होनाय खालामजोबदोंनो। होनबा बेफोरबोथ' मोनसे ससियेल वर्क। दिनै सिङाव थानानैबो बियो ससियेल खामानिखौ मावदों। सोरबा ड्राग्स एडिक्टेड जानायखौ बिसोरो समायखिरा लाहोनानै न'आव थांनानै आं मालाबाबो ड्राग्स जाला आरो गान्जाबो सोबला बेफोरबायदि बाथ्राखौ लाहोदों। होनबा जों बेफोरबायदि खोनानो मोनदों। बेफोर बाथ्राखौ आंनि बुंनाय राव नङा, बियो दावराव देख्रेब सारनि राव बेफोरो। आरो गोबां लेखाबो लिरनानै दोनदों। जाय मानसिया दिनै बर' लेंगुवेजजों कम्पिउटार बुनो हानो गोरों मानसि बेखौ नागिरबाय थादों, बियो मोनाखै। मोनोब्ला लिंहरनानै मेडिकेल सिङावनो बुफुनानै माबा खालामगोन होननानै बुंदों। थ' बेफोरबायदि बाथ्रा आरोखि गोबां बायदि रोखोमनि बायदि सावरायदों जों। दा दिनैहाय आं मोनसेल' खावलायनो लुबैदों बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'खौ, नोंथाङा जोंखौ मा साना बे नोंनि बाथ्रा। जोंखौ हयथ'बा नोंलाय बबेनि पन्डित ओंखारखो बेफोरबायदि बुंबाबो जानाय नङा। जों जाखिनि बाथ्रा बुंदों खोनानाय बाथ्रा नुनाय बाथ्राखौ जों सैथो बाथ्राखौ बुंदों। ओंखायनो प्रमद बर'आ हारिनि बाथ्राखौ जुदि सानोब्ला, बर' रायजो राजानि खोथाखौ जुदि सिन्था खालामोब्ला, नोंथाङा जुदि हारिनि बाथ्रा गोबां बाथ्रा बुङो। ओंखायनो जोंनि जाखिनि क'क्राझार जेलावहाय दावराव देख्रेबजों हमजानानै थानाय, बेजों लोगोसे सिखाव सिथुम जाय ड्राग्स एडिक्टेड बेफोरबायदि माबाफोर हमजाना थानाय बेफोरखौ बरन होनानै दोनोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। थ' दिनै आं भिडिअखौ बेखिनिखौनो लाबोनाय जादोंमोन। बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।